바라다를 실수로 이상해. Wah, adam naga sulung falai dah, salah. Ni sira khobor ane, ni khobor jilang na jani ho. Baby. Nah, dah. Nanti kau sulung kuri. Lek. Ayo lu. Iya deh sih. Iya dah. Sana anak. Berapa? Di sini nak. Kemana? Ini apa? Selasa. Lalu deh. Deh. Hei, beri bahasa mata. Mabali ada. Anu Nwi Dakalisw mata. Mabu lebih kena rumah beran, nunggu nongkrong ada. 정말 이제 당근에 맞춰보고 많은 것이 정말 다이오라. 오 알아 너 말해 이건 승리 너무 많이 다른 거 아니야? Mana ada kena banyak lah. Isi mungkin lebih ada. Kena ada berapa? Mama jangan. 좀 큰일 났어 아, 말을 내자면 무슨 일이 일어나니? 제 Nombor secara, jangan musra. Kenapa? Iya lagi. Tuh. 비집라는 저를 하나 좀 만져 그만. ada. 내 비집라 하나 좀. नांनायनिबो नाङिनिबो सोरबासो गराय गोसोनाय दंबा बिहा हाथारलासो आङो मा जाबाय थायोब्रा नोंलाय सालथिसो जागोन बियो आरो माखौ हब्राबाय थादों खामानिसो खोथा रायलायनांगौ दंजा आरो मा जानला मोनला बखिबाय थादों मा गराय गोसोनाय बेलाय नोंगोना नङा जाखोसि ओरैबा हबखौ फोथायजाखाया हाब नङा जायो नामाब्रा आं फिनोखौ मालाबा थगायफेरदों थांनो थां ओंखामा खुरैदो आं खामानियाव थांनांगौ खामानियाबा नंगौना नङाथाय खालि खामानि होननानैल' बबाव थाबाय थायोथाय हाथारलासो बे सासेखौ हा माथो आगै हायनानै सोंलाय बे फाग्लि रुंबाङा बेरे फुंजानि अजा मन्थ्र रायनाय बायदि केस बुंबाय थाबाय नालायब्रा आंहासो आगै हायनायनि फनखौनो हमनो रोङाखिसै ओरैनोबा खिनाय हासुनाय दोनथ'नानैब्लाबो आगै हायनायनि फनखौ हमथारो आङो र' दाबो हरफिनो दासो फन हरबाय आरो बियो दहाय आं फन हरनायखौ हमलायथाराखै दाना गावहा आंनि फनखौ हमलायथारला नामा दहाय हरनायखौ बिदि नङालै सना नै आं आरो साख्रि सोगासिनो दङ बेखायनो फुङाव 10 किल'मिटार 20 किल'मिटार खारबाय थायो आङो नि मबाइलखौनो लांफानो रोङाखै गाज्रि मोनदों सना दे थाब लांखादोसोहाय साख्रिफ्रा आं हले साख्रि जाबानो खौसो मोनखानोसै जागोनलै सना जागोन नों जिंगासि नाङा दिनै आंखौ बेरायनो लांनो होननाया लांगोन ना लाङा नोङो नै मबाइल फाग्ला ओंखामा जाफैद' मबाइल मोदायानो लोगो लाखोना माखो बेखौ ओंखामफ्रा सुजोबबाय लांसै लांलायाखै सना ओंख्रि लाङा जायो नामा नै बाजै आंखौ ओंखाम जानो लेंहरबाय जाखांब्लानो बेयाव थांसै नोंबो रेडि जादो दे सना जागोन दे दुगामारा
खिनो बोथारबाय आं बायदि बिदिसो बिनि आखला जेबो बुंथ'ला आङो बेखौल' एफा गिदिर प्रजेक्ट मावहैनो नागिरनायाव हाखु दाखुफ्रावनो खिनोसो ओंखारलाबायबाय आंहा नोंखौ थाथ' होनबा नोंहा दाबो सफैया बियो गोबाव जाबायमोन नामा दालाय मानोथो एफा गोबाव जाया नेनोसो बाबायमोन आङो हाब दाना मा होननानै खिथाबावनांगौलै खिनो ओंखारनानै लेट जाबाय आंहा थगायनांसिगोन ओइ मा जाखो अ जेबो नङा माबालै सना है लामायाव एसे सासे बिजनेसमेन मानसि लोगो मोननानै रायलायबाय एसे लेट जाबाय दे गाखोदो आंखौ माला लांगोन नों मैथुन आं हयले ग्रोम ग्रोम संसार जानो लुबैथारबाय लांगोनलै सना आर्मि साख्रियाल' जागाथोंसै आंबो ओरैनोबा नोंजों दसे फन रायलायाब्लानो थानोनो सुखुला आंबो दा नोंनि ओंखाम ओंख्रि संना जानो लुबैबाय साख्रि जाबानो लांगोन दे सना दे आइ सना मासि मोजां होनबा औलै सना आंना बिखा बिख्लो गोसोफ्रानो गासिबो गुफुरजोबखा हिनजाव सासेया थोनो रोङि बिदिसो नोंनि आखला सोर बिफा खर' हिनजावजों लाइन बाहायफैदों नोंलाय सोर बियो दैथुन सोर दैथुन रावबो दैथुन गैया बेवहाय आंनि फिसाय बेरगासिनो होना हो बेखौ लाङै मा बेबायदि जानांगौ हिनजाव गुन्दा नोङो जाबाय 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 दा बुसै बिदि जादोंब्ला आदा आंलाय बेखौनो एसे आलादासो जादों सानदोंमोन हौब्रा फंबायफोर बिदिसो गथ'नाया बेखौनो मानसिफ्राबो जानला मोनला बुंलाबायो फाग्ला फाग्लानो दे
दे दे जाहाथे बेफोरखौ सिन्था खालामनाङालै आदा जाबाय